खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोबावनि उनाव गावनि आंगोजों लोगो मोनलायनो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि। नोंथाङा मोजां सोलोंथाइनि थाखाय बयजोंबो सिनायजानो हागौ, मोजां मुं मोनगोन। मिथुन राशि। नखराव बेराम आजारजों भुगिनांनायनि जाउनाव धोरोमनि सायाव फोथायनाय गैयै जागोन। कर्कट राशि। गारि मटरजों गोजान लामा हान्थिनांनायनि थाखाय जिरायनानै नोंथांनि खिथुआ साखांनो हागौ। सिंह राशि। नोंथाङा सोरनिबा मोजां हाबायाव बाहागो मोनफानो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। गावनि आंगोजों नांलायनाय गैयाजासे शान्तियै थानो हागोन, मोजां सान। तुला राशि। नोंथाङा मोजां मोननायनि सायाव माबा दुखु गोनां रादाब खोनाना गोसोआ गावस्रानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। माबाफोर गाज्रि हाबा मावनायनि थाखाय गोसोआव खाजानो गिखांनाय मोननो हागौ, सांग्राङै थानांगोन। धनु राशि। नोंथाङा माबाफोर खामानियाव गावनि नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागौ, मोजां सान। मकर राशि। नोंथाङा माबाफोर बाथ्राखौ लाना सोरखौबा गोसा बाथ्रा बुंफ्लांनो हागौ, बाथ्राखौ सानै हयै बुंनांगोन। कुम्भ राशि। देहायाव बेराम आजार जादोंब्ला मोजां थासारियाव फैनो हागौ, देहाखौ सुखु मोनगोन। आरो मीन राशि। माबाफोर गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा बहाबाफोर थांनांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।